जोंनि फिसा फिसौआ जिबन गैयामोन नामा? मोनथाय मोननांगौखौनो होनो हायाबा मा सोरखार जाखो बेलाय? बेखौ साननो हायाबा मा गभर्नमेन्ट जाखो नोंसोरलाय? जोङो नैबे कटकजरा थिपकाय जायगायावहाय जोङो जाहाथे जोंनि एनडिपि मुंख्लं न'खरनि गार्जेन जानानै जोङो बेवहाय मोनसे सावरायमेल लादोंमोन जाहाथे जों जेसेबांखि एनडिपि मार्टियास दङ बा मुंख्लंफोरनि थाखाय 5 लाख थाखा मोननांगौ थाखा दङमोन दा बे थाखाखौ मोननो थाखायनो जोङो सावरायनाय लादोंमोन आरो बे थाखाखौ बिथांमोना एसे थाबैनो होनांसिगोन जुदि थाबैनो बे थाखाखौ होआब्ला जों मोनसे नङा मोनसे खाथां जोङो राहा लानाय जागोन आरो नेशनेल रड जथायनाय जागोन नङाब्ला ट्रेन लामाबो जोङो जथायनाय जागोन जों बे राहाखौ जोङो खाथां बेखौ जोङो लानाय जागोन आरो दा बिथांमोना जोंनि बे एनडिपि मुंख्लंफोरनि नामै जे जोंहा एक्सट्रा बाजेट जानानै दंखायोमोन बे थाखाखौ बिथांमोनहा मा खालामखो बे थाखाखौथ' जोंनो दिनैसिम नांसिगौना बिथांमोनहा अक्ट'बराव होनो होनदोंमोन अक्ट'बरा जोबना थांनानै नभेम्बरा नै जोबनो लागै फैगासिनो दं डिसेम्बर हाबनो फैगासिनो दं नै दिनैसिमबो माब्लाबा होगोन बा माब्ला थारिखआव होगोन बिनि सोमोन्दैयै दासिमबो दिन थारिख गैया दा बिनिखायनो जोङो दिनै नैबे जोंनि कटकजरा थिपकाय जायगायाव जोङो एनडिपि मुंख्लं गार्जेनफ्रा जोङो बेखौनो थिरांथा लानाय जादों आरो जोङो बे थिरांथाजों लोगोसे जोङो जेने थेने जों थै-थां जोङो राजा लामाखौ जोङो खाथां जों जथायनाय जागोन आरो जों बेखौ मुंख्लं न'खरैनो जों जोङो नैबे थिपकायाव मुंख्लं न'खरफोरखौ कटकजरा आन्चलिक हिसाबै आङो गासिखौबो मुंख्लं न'खरफोरनि मानसिफोरखौ लिंहरनानै जोङो सावरायदों जोङो दिनैहाय जोंनि मोननांगौखौ जोङो थाबैनो जाहाथे मोनो जों दा बेखौनो जोङो सरकारनो जोङो खावलायहरनाय जायोदि जोङो जाहाथे माखासे नैबे मुंख्लं न'खरफोर मोननांगौखौ जोंनो एसे थाबैनो बेबस्था खालामनानै होयो नङाब्ला जों बेखौ मोनसे गोजोननाय थानाय नङा आरो दिनैहाय फिसाफोरनि आसायैनो सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बे एसे एनै नुलांब्ला हामगौमोन मोनजालांब्ला हामगौमोन बेबायदि आसा खालामै दिनैसिम दा दङ सासे सानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय फिसाफोरनि आसा खालामनानै आरो जोंहा जे मुंख्लं न'खरफोरनि नामै साख्रि जे होनांगौ खोथा दंमोन लिरनायाव दंखाजोबो दा बेफोरखौ जोङो जाहाथे जोंनो बिना इन्टारभिउ आरो बिना इन्टारभिउयै जोंखौ सोसननानै होनांगौ 4 ग्रेड 3 ग्रेडआव जों बेखौनो दाबि खालामो जाहाथे जोंनो सरकारा अननानै जोंनो बेखिनिखौ जोंनो मावनानै होयो बेखौनो जोङो गले गले सरकारनि सिगाङाव खावलायहरनाय जायो जोंनि मोननांगौखौ जों मोनाब्ला जोङो बेखौ गोख्रोङै राहा लानाय जागोन जोङो हयथ' जोङो राजा लामा जथायनोबो हागौ नङाबा बबेबा अफिसावबो जोङो धरना हैनो हागौ जों मोनसे नङा मोनसे खालामगोन बेखौ जोङो गासै संगठनानो ज' जानानै जोङो बेखौ जोङो धरना होगोन जोङो जिरायनानै थानाय नङा जेसेदिन जों मोना एसेदिनखौ जोङो जिरायनानै थानाय नङा जोंनियावथ' दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 899 जनमोन 899 जननि गेजेराव जोङो 193 जनल' मोनदों दा बेहायबो माखासे थालांनाय दङ आरो दा जों खोनादोंमोन 160 जनखौ लिस्ट जाबावबाय होननानै दासिमबो जोङो बेखौ जेबो निउसावबो खोनानो मोनाखै खोन्थायाखैबो दासिमबो हगाराखै आरो दा जोंनो बेखौ एसे थाबैनो जेसेबांसिम लिस्ट जादों बेखौ जोंनो नैबे मासनि भितरावनो जोंनो होनांगौ जोंनि नैबे बिटिआर सरकारनि सिङाव जोङो बेखौनो गले गले खावलायहरनाय जायोदि जोंनो अननानै जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि बे मोननांगौखौ जाहाथे जोंनो एसे थाबैनो होयो जों बेखौनो गले गले खावलायहरनाय जायो जोंनि फिसा फिसौआ जिबन गैयामोन नामा? रायजोनि थाखाय बिसिबां हाहाकार जानानै जिउ जोबलांदों जोंनो बे मोनथाय मोननांगौखौनो होनो हायाबा मा सोरखार जाखो बेलाय?
आरो मा साननाय जाखो बे जोंनि लिडार मानसिफ्रा जोंनि मंगलं न'खरनि लिडारफ्रा मा जाखो माखौ सानखो इसिबां जोङो जिबनखौ दान खालायबाय फिसाफ्रा जों मा मोननांगौ जाखो जों मोनथायखौनो अननाय खालायबाय नोंसोर एसे एनै जिबनाव थांनानै थायोबा बेसेबां मुल्य दंमोन जोंनि फिसा फिसौआ बेखौ इसिबां अननाय खालायनो नाङामोन साननांगौ नोंसोर दा बेखौ साननो हायाबा मा गभर्नमेन्ट जाखो नोंसोरलाय